Uh, खुलुमबाय। गोबां साननि उनाव आं फेसबुकआव लाइभआव फैदों। दिनै आङो बे समाव नोंथांमोनजों मोनसे बाथ्रा रायज्लायनो नागिरदों। बे बाथ्रायानो जाबाय जायफ्रा मेट्रिक आनजाद होदों बा लिरगासिनो दङ बिथांमोननि सोमोन्दै रायज्लायनो सानदों। मानो होनना बुङोब्ला जों बयबो मिथिगौ मेट्रिक आनजाद होखांनायनि उनाव सासे फरायसाया मा फरायगोन आरो जोंनि बिमा बिफायाबो सानो गावनि गथ'खौ मेट्रिक आनजाद होखांनायनि उनाव मा फरायहोगोन, मा फरायोब्ला मोजां जागोन बेखौ जोंनि गार्जेन बिथांमोना सानो। फरायसाफ्राबो गोबाङानो सानो जे मेट्रिक आनजाद होखांनायनि उनाव आं मा फरायगोन। सरासनस्रायै जोङो बे बाथ्राखौ मिथिगौ जे मेट्रिक आनजाद होखांनायनि उनाव साइन्स, आर्ट्स, कमार्स बे मोनथाम स्ट्रिमनि बाथ्राखौ आरो गमामायैनो जोंनि बिमा बिफाफ्राबो बा जोंनि फोरोंगिरि बिथांमोनाबो बे मोनथाम स्ट्रिमनि जायखिजाया मोनसे स्ट्रिमाव फरायोब्ला बे फरायसाया गावनि जिउखौ दानो हागोन बे खोथाखौ सानो आरो बिदिनो जानांगोन। दा सासे फरायसाया गावनि जिउखौ दानांगौब्ला बा गावनि जिउखौ जुदि इयुनाव सासे मोजां जाफुंसार सुबुं महरै गायसननांगौब्ला निस्सय बे मोनथाम आयदायाव जोङो एडमिसन लानानै मोजाङै फरायनांगोन। मानो होनना बुङोब्ला जों बयबो मिथिगौ दिनैनि फरायसायानो गाबोननि जोंनि नोगोरारि आरो दिनैनि फरायसायानो गाबोननि जोंनि न'खरखौबो बेंनांगोन, जोंनि समाजखौबो बेंनांगोन, हादोर रायजोखौ बेंनांगोन। बे खोथाया रोखा। दा बाथ्राया जाबाय मा बे मोनथाम स्ट्रिमनि अनगायैबो सासे फरायसाया आरोबाव मा मा फरायनो हायो। दा गोबां फरायसाफ्रानो सानो बा गोबां जोंनि गार्जेनफोरानो सानो बे मोनथाम स्ट्रिमनि अनगायै सासे फरायसाया आरो गुबुन गुबुन आयदाफोराव फरायनो हाया नामा एबा हायोब्ला मा मा आयदायाव बियो फरायनो हायो बेफोरखौ हयथ' सानो। दा ओंखायनो आङो बे समाव आङो खोब गुसुङै आङो सावरायनो सानदों। इयुनाव माब्लाबाफोर सम मोनोब्ला नोंथांमोनजों सावरायगोन। दा जों बयबो मिथिगौ मेट्रिक पास जाखांनायनि उनाव सासे फरायसाया ITI फरायनो हायो। 2 बोसोर जि कर्स ITI बेखौ फरायनो हायो। दा ITI आव मा मा कर्सफोरा दङ हयथ' जोंनि गार्जेन बिथांमोना बा जोंनि फरायसा बिथांमोना गोबाङानो मिथिया। आथिखालाव जोंनि गोबां फोरोंगिरिफोर बा जायफ्रा इन्टेलेक्सुयेलफोर जोंनि बर'नि माखासे सुबुरुन होग्रा सुबुंफ्रा बेफोरनि सोमोन्दै मिथिगौ। नाथाय जोंनि साधारन मानसिफोर, साधारन बिमा बिफा साधारन जोंनि फरायसाफ्रा बेफोरनि सोमोन्दै मिथिया। दा ITI आव माने कर्सफोरा जाबाय मा गिबियावनो आं मोनसे बाथ्रा बुंदों जे ITI क्लास 10 पास खालामखांनायनि उनाव 2 इयार्सनि कम्पिउटार कर्स बेवहाय दं आरो बेनि उनाव जोङो गोबां कर्सफोरबो दङ जेरै फिटार दङ, जेरै फिटार दङ, मेकानिकेल दङ, सिभिल ड्राउटमेन दङ। बेनि उनाव मेकानिकेला जाबाय माने रेडिअ एन्ड टिभि, मटर भेहिकल, डिजेल, मेरिन बेफोरो दङ। दा बेनि उनाव आरोबाव दङ इलेक्ट्रिशियान आरो माने प्लाम्बार, बेनि उनाव इलेक्ट्रिकेल, मेकानिक टुल्स, वेल्डार, फायारमेन, पेइन्ट टेक्न'लजि आरो गोबां बेबायदि कर्सफोर दङ। दा बे ITI आव एडमिसन लानानै बेफोरनि जायखिजाया मोनसे कर्सखौ नों लानानै जुदि मोजाङै नों जुदि पास खालामोब्ला, मोजाङै जुदि नोङो जाफुंसार जानायनि मोनसे सिमां दङब्ला बेवहाय हयथ' नोंथाङा एडमिसन लानानै गावनि जिउखौ दानो हागोन। दा ITI आव जोंनि गोबां गार्जेनफोरानो सानो बे कर्सफोरखौ लानानै जोंहा मा जागोन, बे कर्सखौ लानानै
जोंहा जोंनि गथ'आ जिउआव जाफुंसार जानो हागोन ना हाया बेबायदि गोबां साननाय दङ। नाथाय नरेन्द्र मदिया मोनसे बाथ्रा बुंदों, भारत बर्षखौ स्किल इन्डिया खालामनायनि बाथ्रा बुंदों। दिनै नरेन्द्र मदिया डिजिटेल इन्डियानि सिमां नुदों। दा बेफोरजों जोङो गावखौनो जुदि खाब जानानै जुदि थांनांगोनब्ला जोङो बे बाथ्राफोरखौ सिन्था खालामनांगोन। गुबुन गुबुन बिथिंखौ नायनायजों लोगोसे जायजों नोङो गावनि जिउखौ दानो हायो। दिनै सरकारनि माखासे पलिसिसफोर बेफोरखौबो जोङो नायनो बा बुजिनो थाखाय जों रोंनांगोन। दा बेनि उनाव जोङो बेल' नङा, बेनि अनगायैबो जोङो पेरामेडिकेल 3 इयार जिथु कर्स दङ, 3 इयार्सनि जिथु कर्स दङ बेखौबो जों लानो हायो आफ्टार मेट्रिक पास खालामखांनायनि उनाव। दा पेरामेडिकेलाव मा मा कर्सफोर दङ जोङो नायनांगोन। पेरामेडिकेलाव DOA बे कर्सआ दङ, DLMT कर्स दङ, DHFM कर्स दङ, हेल्थ इन्सपेक्टर दङ, सेनिटारि इन्सपेक्टर दङ। दा बेफोरबायदि कर्सफ्रा पेरामेडिकेलाव दङ। दा बे कर्सजोंबो नोङो सासे सुबुङा बा सासे फरायसाया गावनि जिउखौ दानो हायो। दिनै जों नुदों गोबां माने फरायसाफ्रा बेबायदि कर्सनि गेजेरजोंबो गावनि जिउखौ दानो हादों। दा बेनि अनगायैबो आरोबाव मोनसे कर्स, आरोबाव मोनसे आयदा, बे जाबाय पलिटेकनिक 3 इयार्स 3 बोसोरनि जि कर्सफोर दङ। दा बेनि सोमोन्दै गोबाङानो मिन्थिगौ। दा बेनि सोमोन्दै गोबाङानो मिन्थिगौब्लाबो नाथाय जोंनि गामि गफायाव थानाय गोबां गार्जेनफोर फरायसाफोरा मिन्थिया। जायनि थाखाय जोंनि फरायसाफ्रा सिदा सोरबाया 3rd डिभिजनाव पास खालामदो, सोरबाया 2ndआव पास खालामदो, सोरबाया 1st डिभिजनाव पास खालामदो। नाथाय जों जुदि जोंनि फरायसाफ्रा थोंजोङैनो साइन्स स्ट्रिमनि बाथ्रा, थोंजोङैनो आर्ट्सनि बाथ्रा, थोंजोङैनो कमार्सनि बाथ्रा सानाब्लासिनो जों जुदि नैफोरबायदि पलिटेकनिकनि बाथ्रा, ITIनि बाथ्रा, पेरामेडिकेलनि बाथ्रा, किसुमान शर्ट टार्म्स कर्सफोरनि बाथ्राखौ जुदि साननानै जुदि गाव आवगायलाङोब्ला गावनि जिउखौ बेफोरनि गेजेरजोंबो दानो हायो। पलिटेकनिक 3 इयार्स कर्स, 3 बोसोरनि जि कर्स, बेवहाय नोंथांमोना मोनगोन मेकानिकेल, कम्पिउटार साइन्स, सिभिल, EEE, IT, अट'मबाइल, माने इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेसन मोनगोन, बाय'टेक्न'लजि मोनगोन, बेयाव इलेक्ट्रिकेल मोनगोन, केमिकेल मोनगोन, एर'नटिकेल मोनगोन, एग्रिकालचार मोनगोन, बेनि उनाव आर्किटेक्चार मोनगोन, बाय'मेडिकेल मोनगोन, लेदार टेक्न'लजि, टेक्सटाइल टेक्न'लजि, पेट्रलियाम टेक्न'लजि, प्लास्टिक टेक्न'लजि, राबार टेक्न'लजि, बेफोरखौ बेवहाय मोनगोन। बेफोरनि अनगायैबो गोबां कर्सफोर बेवहाय दङ। दा बाथ्राया जाबाय मा, जोंनि फरायसाफ्रा एबा गार्जेनफ्रा गावनि केरियारखौ माजों दानो नागिरो बेनि सायाव सोनारो। बेनि अनगायैबो शर्ट टार्म कर्सफोर दङ माखासे। शर्ट टार्म कर्सफोर होनना बुङोब्ला जोङो जुदि नायनो हागोन कम्पिउटार, आथिखालनि जुगा कम्पिउटारनि जुग, साइन्स एन्ड टेक्न'लजिनि जुग। बा टेक्न'लजियाव दिनै जों मिथिगौ जे कम्पिउटारा मास्ट बि। दा बेयो जोङो शर्ट टार्म्सनि गेजेरजोंबो गावनि जिउखौ जों दैदेननो हायो। जों मिथिगौ DTPखौ 6 मान्थ 1 इयार बेनि गेजेरजों नोङो फोजोबनो हायो। बे मोनसे शर्ट टार्म्स। बेनि उनाव PGDCA 1 इयार कर्स, बेनि गेजेरजोंबो नोङो सासे फरायसाया गावनि जिउखौ दाफुंनो हायो। बेनि उनाव जों मिथिगौ दखान पहर, आजिखालि दानि जुगाव माने बयनिबो दखानफ्राव माने कम्पिउटाराइज जाबाय, बेनि बिलिं सिस्टेम, मेम'फ्रा बेवहाय माने टेलिनि प्रयजन दङ। बेनि उनाव इन्टारनेटनि गेजेरजोंबो गोबां खामानि फैबाय। दिनै जों मिथिगौ जायफ्रा इन्टारनेट रोंगो, इन्टारनेटखौ माबायदि बाहायो बेफोरखौ जायफ्रा रोंगो बिथांमोना मा खालामो, दखान गंसे फिसा होनानैब्लाबो बेजोंनो गावनि जिउखौ माने दैदेनो बा गावनि जिउ राहाखौ सायख'नानै लादों। बेनि उनाव ग्राफिक्स, बेनि उनाव एनिमेसन, बेनि उनाव वेब डिजाइन, बेनि उनाव साइबार सिकिउरिटिनि बाथ्रा, वेब डिजाइनिंनि बाथ्रा मिथिगौ। दिनै मोनफ्रोमबो कम्पानिसफोर, मोनफ्रोमबो दखानिफोर, मोनफ्रोमबो ससाइटिफोर, मोनफ्रोमबो स्कुल कलेजफोराव दानि नैबे मुगायाव वेबसाइट दङ। दा बेवहाय बिथांमोना एक्सपार्ट नङाब्ला गुबुननिफ्राय लानानै फैयो आरो बेखौ वेब डिजाइनखौ नोंथाङा बे खामानिखौ मावनो हागोन जुदिबा नोंथाङा वेब जिथुनिखि डिजाइनिं कर्स बेखौ लानानै जुदि एक्सपार्ट जानो हायोब्ला बे खामानिखौ मावनो हायो। दा ओंखायनो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय, जायफोरा मेट्रिक आनजाद होगासिनो दं बा जोब्बाय, बिथांमोना गावनि जिउखौ नैबे समाव बबे लामाजों लांनो आरो गाव मा खालामनो बेनि सोमोन्दै मोजाङै स्टाडि खालामनानै नैफोर आयदायाव
जोङो गोसो होनांगोन। दा मानो होनना बुङोब्ला दिनै जों बयबो मिथिगौ जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा आफ्टार मेट्रिक आनजादनि उनाव जोङो मा खालामगोन, मा मावगोन, मा मावा बेनि सायाव जोङो गोनो गोथो। एखमबा जोंनि फरायसाफ्रा मेट्रिक आनजाद होखांनायनि उनाव गावखौनो दुगा खालामो। दुगा खालामनानै गावनि जिउआव जि मावनांगौ जेरैबायदि फरायनांगौ बेबायदि फरायाब्लासिनो मेट्रिक आनजादनि उनावनो सासे फरायसाया गावनि जिउआ आसखान्दा जानो गोनां जायो। ओंखायनो फरायसा लोगो नोंथांमोनखौ आं खावलायदों, गारजेन नोंथांमोनखौ आं खावलायदों, गावनि गथ'खौ मोजाङै फरायहोनो थाखाय जोङो माबाफोर जुदि इनफरमेसन नांगौब्ला, नोंथांनो जुदि माबा मोनसे इनफरमेसन नांगौब्ला खाथिनि सोरबा फोरोंगिरि, मोजां मानसि बा समाजखौ जायफ्रा दैदेनो, जायफ्रा मिन्थिगौ, मिन्थिनाय मानसिफोरनिफ्राय नोंथांमोना एडभाइस लानानै गावनि गथ'खौ मोजाङै फरायहोनायाव जाहाथे नोंथांमोना सहाय सहयोग खालामो आं बेखौ खावलायदों। मानो होनना बुङोब्ला दिनैनि समा बादायलायनायनि सम, दिनैनि जुगा ओरैबायदि जुग, साख्रि बाख्रिखौ ओरैनो मोननो थाङा, गोबां कम्पिटिसन जायो। दिनै जों मिथिगौ बियो दिनै आर्मियानो जा, पुलिसानो जा, बियो दिनै आसाम स्टेटनि सेन्ट्रेलनियानो जा, बियो रेलवेयानो जा, बियो बेंकिंआवनो जा, गोबां बिथिङाव दिनै गोबां कम्पिटिसननि बाथ्रा फैदों। दिनै गुबुन रायजोनि फरायसाफ्रा दिनै गोबां जौगाबाय, लेखा फरायाव गोबां जौगानाय। दिनै बिहारनि बाथ्रा बुं, दिनै बिहाराव बेसेबांबा IAS IPS अफिसार दङ, गोबां मोजां मानसि दङ। दिनै केरेलानि बाथ्रा बुं, दिनै केरेलायाव गोबां IAS अफिसार IPS दङ। नाथाय जोंनि आसाम एबा बड'लेण्डआव बा बर'फोरनि गेजेराव दिनै बेबायदि जोंनि गेजेराव नांगौ रोखोमनि नांगौ बायदियै IPS IAS अफिसारफोर गैया आरो गुबुन गुबुन कम्पिटिटिभ एग्जामावबो मोजाङै पास खालामनो हानाय फरायसा जोंनि गेजेराव ओंखाराखै। खाफा खानै ओंखारदोंब्लाबो जोंनि गेजेराव बियो थोजासे नङा। दा ओंखायनो आंनिफ्राय मोनसे खावलायनाय, फंबाय बिनानाव नोंथांमोनखौ आं बुंदों, दिनैनि जुगा कम्पिटिसननि जुग, कम्पिटिटिभ जुग, आरो बेवहाय नों जुदि बादायलायनायाव देरहानो हायोब्लासो नोङो सासे मोजां मानसि हिसाबै, मोजां फरायसा हिसाबै जौगानो हागोन। दा ओंखायनो आंनिफ्राय खावलायनाय, नोंथांमोना मेट्रिक आनजाद जोब्बाय होननानै, मेट्रिक आनजादाव फार्स्ट डिभिजन मोनबाय होननानै, मेट्रिक आनजादाव नोंथांमोना स्टार मोनबाय होननानै, मेट्रिक आनजादाव नोंथांमोना डिस्टिंसन मोनबाय होननानै नोंथांमोना दुगा मारियाब्लासिनो नोंथांमोननि जि जिउ, बे जिउ राहा दानायखौ जाहाथे मोजाङै गोसो होनानै मावलाङो, आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। दा इयुन समाव नोंथांमोनजों आरोबाव रायज्लायगोन। नांगौ जायोब्ला नोंथांमोना आंनि इनबक्सआव जुदि माबाफोर सोंनांगौ दंब्ला सोंहरजागोन। आरो बे समाव आङो जोंनि गार्जेन नोंथांमोनखौबो खोब सिनसियारलि, सासे नोंथांनि गथ'आ जुदि मेट्रिक होखांबायब्ला गोरों मानसिनि खाथियाव थांनानै नोंथाङा एडभाइस ला, जे आंनि गथ'खौ आं साइन्सआव फरायहोनो नागिरदों, आंनि गथ'खौ आङो आर्ट्सआव फरायनो नागिरदों, आंनि गथ'खौ आं कमार्सआव फरायनो नागिरदों, आंनि गथ'खौ नैबे कलेजाव फरायनो नागिरदों, आंनि गथ'खौ आसामनि बाहेरायाव फरायहोनो नागिरदों, अबेयाव फरायहोयोब्ला माबायदि जागोन बेफोरनि एडभाइसखौ ला। आथिखालनि जुगा इन्टारनेटनि जुग, इन्टारनेटनि दारै गासैबो इनफरमेसनफोरखौ मोनगोन। दा ओंखायनो आङो नैबे समाव गार्जेन नोंथांमोनखौ खावलायदों, खोब सिनसियार, बि केयारफुल। नोंथांनि गथ'आनो नोंथांनि धोन, आरो नोंथांनि गथ'आ जुदि मोजां जायोब्ला नों गाव मोजाङै गार्जेन हिसाबै थांना थानो हागोन। आरो फरायसा लोगो नोंथांमोनखौबो बुंदों, दिनैनो नोंथांमोननि जिउ दानायनि सम, आरो बेवहाय नोंथाङा गावनि जिउखौ दानो थाखाय अराय सम आवगायलां। बेखिनिखौनो आङो खावलायबाय। इयुनाव सम सुबिदा जायोब्ला बेबायदिनो फरायसाफोरनि थाखाय फंफा फंनै बेबायदि एडभाइसखौ आंनिफ्राय होबाय थागोन। बेखिनिखौनो बुंनानै आङो नोंथांमोननिफ्राय बे समाव आङो बिदाय लानो सानबाय। गोजोन्थों।